खुलुमखा जतननो आंनि मुं सूर्य कुमार देबबर्मा आं CPM पार्टीनि इंगै दाख्लै बादायनाय सुल मान्दाय नगर कुलिनपुरनि आचक थायो बादायनाय आं ओ आमचाइनि जत लुकुरकनो हामजाकमा खाका हामथाय जिबाया फारो फायनाय सालो ओ संमारिगो आनु गोबां बुटबाय कप्लाय खायनायनि बागै फायनाय सालो ओ सामंनो तांगै सेब मानै नरनि सामंनो तांनानि बागै आं नरनो खाका हामथाय हामजाकमाया फारो आबनि बागै नरक खायनो हाय आनु फायनाय सालो सेबरदि सामं तांनानि नरक जतनो बुट दुवै कप्लाय खायै आं जाते नरनि सामंनो तांमानानि बागै नरनो हायनो हाय खाका हामजाकमातै खुलुमया फारो नरनो खयजाव हामबाय जतनो आं नरकनो हायनो हाय आनि अक्रा चाक्रा बाबुनि समान आमानि समान पि संनि समान नाना संनि समान बाय संनि समान आनि साय उसु आनि साकजालाय रकनो खाबाय खुबाय कबकजावो गोबां बुटबाय कप्लाय खायनानि बागै नरकनो आं कयजावो नरक बुट दै कप्लाय खायदै गोबां बुटबाय हायनो हाय हामबाय जतनो खुलुमखा।